खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ चिराङाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। मिरु सोरखारनि होनाय रादायफोरखौ सामुयिक किसान मोर्चाया गनायाखै। सा 600निबो बांसिन कंग्रेस दोलोफोरा BPF दोलोआव गोरोबफैदों। राहुल गान्धी, गौरव गगৈ आरो भुपेन बरामोनखौ लाफानानै गोबां कंग्रेस दोलोनि मावथिफोरखौ आसाम पुलिसआ सामन खालामदों। निउ बङाइगाव रेल स्टेशनाव राजधानी एक्सप्रेसनिफ्राय 22 लाख रांनि रुपा जब्द। सिलचराव सासे कलेज प्रिन्सिपालनि हेंथायै HS आनजादाव नकल जगायनायनि अजद। सालबारिनि मटनगुरि BPF ब्लक दोलोनि मावख'आव सा 279 BPF दोलोआव गोरोबफैदों। चिराङाव माइ बायथुमग्रा मिरुनि सिन्डिकेट राज। बाक्सानि पाटिमाबाद साहा बागानाव फिन लेबारफोरनि सोमावसारनाय। बाक्सानि सैनासि शिव धामाव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों 19थि भैमी एकादशी। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हारिमुआ हारिनि मोनसे आयना। जाय हारिया हारिमु गैया बेहा हारिनिबो सिनायथि गैया। बर' हारियाबो मोनसे हारिमु गोनां हारि। जाय हारिमुआ दिनै बुहुमनाङैनो बर'फोरखौ मोनसे सोद्रोम आरो गोख्रों हारि होननानै सिनायथि होदों। बे हारिमुनि गेजेरावनो नायजाब एबा सावथुननि गेजेरजोंबो मोनसे हारिनि समाज हारिमु बायदि बिथिंखौ आबुङै बेखेवसारनानै दिन्थिनानै होयो। बेबायदिनो बर'नि सावथुनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय थांखि आरो महरगिरिफोरखौ बांसिनै सावथुन मुलुग फारसे गोसो बोहोनायनि थांखिजों बिसाया थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो महरगिरिफोरनो बान्था एबा एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों बान्था होनानै थुलुंगा होबोबाय थानायखौ नुनो मोनदों। देग्लाय बोसोरावबो बिसाया फैगौ 2024 इं मायथाइनि 25 खालारखालि चिरां जिल्ला धालिगावनि BGR अडिटोरियाम हलाव खुंफुंनो लादों। बे खुंफुंनो लानायखौ बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बरमायाव फोसावदों। मख'जाथावदि गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो बिसाया महरगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों साबसिन फावखुंगुर फावखुंग्रि महरगिरि, साबसिन सावथुन बायदि गुबुन गुबुन बिथिंनि मोन 18 आयदाफोरखौ लानानै बान्थाजों लोगोसे नोगोद रांनि बान्था होनायनि बाथ्राखौबो नेहाथारि गुरु पबित्र बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होदों। आबादारिफोरनि सोमावसारनायखौ होबथानो थाखाय लकसभा बिसायख'थिनि सिगां मिरु सोरखारनि केबिनेट मन्त्रि पीयूष गोयल, अर्जुन मुंडा आरो नित्यानंद राय आरो पान्जाबनि गिबि मन्त्रि भगवन्त मानमोनजों चन्डीगढ़आव साननै सावरायखांनायनि उनाव मिरुनि मन्त्रिफोरा आबादारिफोरनो होनाय रादायफोरखौ मानिनानै लायाखै। आबादारि आफादा मानो होनोब्ला मिरु सोरखारनि आजावजानाय नेमखान्थि बायदि आबादारिफ्रा जेरैबायदि मुलाम्फा जानांगौमोन बेबायदि जेबो मुलाम्फा जाहैया। बेनिखायनो आबादारि आफादनि दैदेनगिरि जगजीत सिंह धानीवाल आरो सरबन सिंह भान्डारमोना सावरायनायाव बाहागो लादोंमोनब्लाबो मिरु सोरखारनि मन्थ्रिफोरा होलांनाय रादायफोरखौ गनायाखै होननानै फोरमायथिदों। अदेबानि पान्जाबनि गिबि मन्त्रि भगवन्त माना माबा मोनसे सुस्रांनायनि लामाखौ उननि समाव दिहुननो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। 2024नि लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोआव हाब्रां गुगानाय बायदि गुगानाया आथिखालाव नोजोराव गोग्लैदों। समबारखालि चिरां जिल्लानि सामथाइबारि बाथौ खेराइ रिजर्टआव खुंनाय BPF दोलोनि जयनिं हाबाफारियाव कंग्रेस दोलोनि क'क्राझार जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो चिरां जिल्ला कंग्रेस दोलो आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै गासै सा 600निबो बांसिन कंग्रेस सोद्रोमाफोरा BPF दोलोआव आखाइ हमहैनानै गोरोबफैदों। लोगोसेनो BJP, UPPL आरो GSP दोलोजों लोब्बा थानाय गासै सा 427 गरखा फोलेरनि सुबुंफोराबो BPF दोलोआव गोरोबफैदों। BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथियाव खुंफुंजानाय बे जयनिं हाबाफारियाव आखाइ हमहैनानै गोदानै गोरोबफैनाय सोद्रोमाफ्रा जोबोद गोजोननायजों फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोनि बिजाथिखौनो देरहाहोगोन होननानै बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव।
आयेन बेरेखा आरो आयेननि खान्थि सिफायनायनि दायाव आसाम पुलिसा कंग्रेस दलनि हेंथायै एफआइआर होनायनि उनाव आसाम पुलिसनि सीआईडीआ नायबिजिरनो थाखाय बिबान आजावनानै फैगौ 23 खालाराव राहुल गांधी एमपि गौरव गगৈ आरो भुपेन बराखौ लाफानानै गोबां कंग्रेस दलनि मावथिफोरखौ सामन खालामदों। गुवाहाटी नोगोरमानि उलुबारियाव थानाय आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव 23 खालार खालि फुंनि 11:30 रिंगायाव नुजाहैनो थाखाय लाइजाम एबा सामन हरदों। मख'नो गोनांदि राहुल गांधीजों दैदेनजानाय भारत ज'र न्याय जात्रानि समाव आसिन सिफायनायनि दायाव पुलिसा बशिष्ठ थानायाव 55/2024 नम्बराव केस रेजिस्टार खालामदों कंग्रेस दैदेनगिरिफोरनि हेंथायै। डिब्रुगड़निफ्राय गोदान दिल्ली फारसे थांनाय राजधानी एक्सप्रेस ट्रेनखौ सिग्रोमनानै निउ बङाइगाव रेल स्टेशनाव थानाय जीआरपीआ गासै 22 लाख रां बेसेननि रुफाजों लोगोसे नोगोद 80,000 रां जब्द खालामनो हादों। मंगलबारखालि निउ बङाइगाव रेल स्टेशनाव जीआरपीआ सिग्रोमनानै बे हाबाजों लोब्बा थानाय उत्तर प्रदेशनि बसन्त लाल मुंनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदों आरो बिनिफ्रायनो नोगोद 80,000 रांखौबो मोननो हादों पुलिसा। जीआरपीनि सेबनायाव हमजानाय स्मागलार बसन्त लाला सिमान लानाय बायदियैब्ला बे रुफाखौ खर'सा आसामनि तिनसुकियानिफ्राय लाबोदोंमोन। आथिखालाव पुलिसा नायबिजिरनो लाबाय आरो हमजानाय सुबुंखौ पुलिसनि कास्टडियाव दोनथ'बावनाय जादों होननानै मिथिहोदों। सिलचराव थानाय काछार कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सिद्धार्थ शंकर नाथनि हेंथायै एचएस आनजादाव फिजिक्स पेपारनि नकल जगायदों होननानै अजद सिखांदों। काछार जिल्लानि एडिसि अन्धारा सेना फोरमायथिनाय बायदिब्ला सानै फरायसाखौ नकल लानायाव हमनो हादोंमोन आनजाद खथानि इनभिजिलेटरआ। बेनि उनाव फरायसाफोरखौ सुलुं खालामनायाव कलेजनि गोरायुं एबा प्रिन्सिपालनिफ्राय नकल एन्सार पेपारखौ मोनदों होननानै सिमान लादोंमोन सानैबो फरायसाया। बिसोर सानै फरायसानि गेजेराव सासेया प्रिन्सिपालनि बियादै सोमोन्दोनि होननानै मिथिहोबावदों। अदेबानि बे केसनि सायाव एफआइआर होखांनायनि उनाव आसाम रायजोआरि सोलोंथाइ काउन्सिलनो जाथायनि सोमोन्दै फोरमायहरबाय होननानै बुंबावदों एडिसि अन्धारा सेना। बाक्सानि मथनगुरि ब्लक मावख'आव बिपिएफ दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादों। मथनगुरि ब्लक मावख'आव बिपिएफनि सालबारि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव बिपिएफ दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादों। मंगलबारखालि बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। सालबारि जिल्ला बिपिएफ कमिटिनि बानजायनायाव गासै 279 सा सोद्रोमाफोरा जयनिं जायो। फारियै इउपिपिएल बारग' साख्रिनिफ्राय आजिरा लानाय बारग' एनडिएफबि कंग्रेस अबर' नेता कर्मिफोरा बिपिएफआव लोब लोब फैनानै जयनिं जाफैदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मथनगुरि ब्लकनि मावख'आव खुंफुंनाय मोनसे गेदेर सुबुं गेवलां मेलाव सा 279 सोद्रोमाफोरा गावनि दोलोखौ नागारनानै बिपिएफआव आखाइ हमफैदों। मख'नो गोनांदि सालबारि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय पाब्लिक मिटिंआव इउपिपिएल दोलोनि सा 120 नेता कर्मिफोर, बारग' साख्रिनिफ्राय आजिरा लानाय 65 सा सोद्रोमा, बारग' एनडिएफबिनिफ्राय सा 78, कंग्रेस 4 आरो अबर' सुरक्षा कमिटिनि 4 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव नेम बायदियै जयनिं जाफैयो। चिरां जिल्लानि माइ बायथुमग्रा मिरुनि सायाव गोख्रों अजद होदों 3 माइ सौग्रा मिलनि बिगोमाफोरा। आथिखालाव चिरां जिल्लानि बर' बाजार, दांथल, सिडली आरो बेंटलाव 4 माइ सौग्रा मिल दङ। नाथाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौ नेवसिनानै बेंटलाव थानाय माइ सौग्रा मिलनि फारसेल' खामानि होदों आरो दांथल, सिडली, बर' बाजारनि फारसे नेवसिगारनायनि गोख्रों अजद होदों मिल बिगोमाफोरा खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों। नेशनेल एग्रिकालचार कअपारेटिव मार्केटिं फेडारेशन अफ इन्डियानिफ्राय गनायथि मोननाय माइ बायथुमग्रा बिजनेसनि ग्रेसिमा एग्रिकालचार एन्ड एलाइड कअपारेटिव ससाइटि लिमिटेडनि हेंथायै चिरां जिल्लानि मोनथाम माइ मिल बिगोमाफोरा सिन्डिकेट राज सालायनायनि अजद दैखांदों। बर' बाजारनि गयारि एग्र' इन्डास्ट्रिजनि बिगोमा दुर्गा महन गयारि, सिडलीनि मेसार्स गोथां एग्र' क्लिनिकनि बिगोमा पंकज कुमार चौधुरी आरो कनिष्क एग्र' मिलनि बिगोमा कनिष्क बसुमतारीफोरा बिजनीआव खौरांगिरि मेल खुंनानै गावसोरनि अजदखौ होदों आरो बेनि सायाव गोख्रों राहा लानांगौ होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायहरदों।
बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय पाटेमाबाद साहा बागाननि बिगुमा राजेश कुमार जालानि हेंथायै खुद्रिखांदों लेबारफोरा। दिनावनो दिन पाटेमाबाद साहा बागाना लोरबांनिफ्राय लोरबां जालांगासिनो दङ। बे लोरबां जानायनि गुबै थांखियानो पाटेमाबाद साहा बागानाव राजेश जालान माफिया हाबनाय लोगो लोगोनो लोरबां जालांदों। बेनिखायनो बागानाव मावग्रा लेबारफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों राजेश जालाननि हेंथायै। बोसोरारि सुतिनि आद्रा थानाय रांखौ बिगोमानि फारसेनिफ्राय होजोबैनि सोमावसारनायजों बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दानारि बेथन केलेमेलि खालामनायजों लोगोसे साहा बागाननि लेबारफोरजों जेबो बिथिङाव सावरायलायनायनि अजद दिखांदों लेबारफोरा। बागाननि 100 बिगा हा फाननायनि थाखाय सरकारनि सेराव सुक्ति जादों होननानै लेबारफोरा अजद दिखांदों। साहा बागाननि बिफां लाइफां दानफायनानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे बागाननि गेजेराव थानाय दैसानि सेराव ब्रयलार फार्म खुलिनायनि थाखाय लाहार फाहार खालामनायाव रागा जोंदों साहा बागाननि लेबारफोरा। बेनिखायनो राजेश जालान हाय हाय बायदि बायदि स्लगानजों हा अख्रां गोमसारहोदों। बाक्सा जिल्लानि सिलबारि ओनसोलियाव थानाय सैनासि शिव धामाव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों 17थि भैमी एकादशी खुंफुंनाय जादों। बेजों लोब्बा लाखिनानै दै खावनायनि उनाव मन्दिरनि गाहाय दरखं बेखेवो सैनासि शिव धामाव सामलाय आफादनि आफादगिरि भारत दासआ। पाठशाला श्रीराम एकाडेमीनि सामलायगिरि दुलाल तालुकदारा गणेश मन्दिरनि दरखं बेखेवनायनि उनाव गाहाय मन्दिरनि हाबग्रा दरखं बेखेवो सैनासि शिव धाम सामलाय आफादनि नेहाथारि दिवाकर दासआ। सैनासि शिव धामनि 17थि बोसोरारि भैमी एकादशी खुंफुं आफादनि आफादगिरि सैध देखाया मोनसे गोथार थासारिनि गेजेरजों धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव गुबै फिरफिलाजों लोगोसे गां 10नि फिरफिला बिरहोनाय जायो। बेनि उनाव मुंदांखा फालांगिरि मृणिमय दासआ मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ मावफुङो। साननि समाव गुबुन गुबुन धोरोमारि हाबाफारिजों लोगोसे सानफ्रामबोनि मोनाबिलियाव जुनिया हारिमु हाबाफारि खुंफुंनाय जागोन होननानै सामलायगिरिफ्रा मिथिहोयो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।